गिबियावनो जोंनि सेवलि मेडामखौ हाजासे हामबाय होनदों। जोङो माब्लाबाबो जोङो सानफेराखैमोन बेबायदि जोङो अनसुंथाइफोरखौ मोनगोन होननानै। नाथाय जोंनि गेजेराव गोबां एमएलएफोर फैबाय, अब्लाबो जों बेबायदि अनसुंथाइखौ जों मोननो हायाखैमोन। जोङो एथ' बोसोर जाबाय बे हालामाव, अब्लाबो जों मोनाखै। नाथाय मेडामा जेरैबायदि जबान होदों, बेबायदि जबान हिसाबै जोंनि लागै अनसुंथाइ होफैनायखौ जोङो जोबोद गोजोनदों। नाथाय जोङो मालाबाबो सानाखैमोन जोंनि गेजेराव बेबायदि आइजोआबो जोंनि सरकार दैदेनगोन, बेबायदि एमएलए जागोन, बेबायदि बेंगिरि जागोन होनना जों माब्लाबाबो जोङो सानाखैमोन। आइजो हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों दि मेडामा जेरैबायदि सेथि नाम्बारावनो जेरैबायदि एमएलए ओंखारनानै देरहासार जानानै बिथाङा जोंनि लागै जेरैबायदि बुंलांदोंमोन, बेबायदिनो बिथाङा जोंखौ हेफाजाब होदों। आरोबाव जोङो रिकुवेस्ट खालामो, जोङो बिसिबा गोजाननिफ्राय जोङो दै रोगायो, बे दैया जोंनि थाखाय आरोबाव जोङो मेडामा खोनासङो जेन बेयो मा होनो, बिथाङा जेन जोंनि लागै बरिं गंसे हरथारो, जोंनि लागै सिन्था खालामो। बिथाङा सासे आइजो हिसाबै बिथाङा मिथियो माबायदि आइजोनि जिबना माबायदि, जोङो आइजो जायोब्ला माबायदि जिबन खुङो बिथाङा मिथियो। जे निस्सय बिथाङा जोंनि बे निउसखौ खोनानानै बिथाङा जेन जोंखौ अनसायगोन। बे दैखरा ससेल' थाङो, जोङो मोनफुङा, दैया माब्लाबा जेन राननाबो थांगोन, जोङो मोननो हाया। बेखायनो जेन बिथाङा मोजांथार बे बरिंखौ हरो, जोङो आसा खालामो बेबायदि बिथांनिसिम जेन आरो बेबायदि अननायखौ जोंनो होनानै आरो इयुनावबो गावबो बेबायदिनो देरहासारखौ जोंनि बर' आइजो हिसाबै बिथाङा आरो मोनबावनानै इयुनाव देरहासार जानानै गोबां दाब दाब जायगायाव बिथाङा अनसुंथाइ होनानै मोजां खामानिखौ बिथाङा मावलाङो। जों बेबायदिनो आरो बिनानैबो होगोन, आरो बिथाङा बिदिनो मावलांनो हाबाय थाथों। बर' समाजाव दिनै बे सेवलि मेडामखौ जों देरहादों होननाय लोगो लोगो, नोंथांखौ देरहादों होननाय लोगो लोगो जोङो जोबोद गोजोनदों। ओंखारनाय लोगो लोगो जों जोबोद गोजोनदों, जोंनि गोसोआ गोजोनदों। जेन गोबां दिनै एमएलएफोर फैबाबो जोंनि दाहाफोरखौ मिथियाखैमोन, नाथाय बे खना गफा नोंथाङा फैनानै जोंखौ अनसायनायखाय जों हाजासे गोजोनदों। बेनिखायनो आरो रिकुवेस्ट, बे दैखौ नोंथाङा जेन एकदम अननानै हरथारो, जों बेबायदिनो आसा खालामो। एसेनोसै। सिगाङाव जोङो जोंनि 2 नं लाबोनायफोर एरिया जानानै आरो जोंनि फुंबिलि गामिनि आं सासे गावबुरा जानानै निउसखौ नायगिरि साफ्रोमनोबो आङो बेलासिनि गोजोन हामग्लायनायखौ आं बयनोबो जासिहरग्रोबाय। आं बेखौनो बुंनो नागिरदों जे दिनै जोंना सेवालि मेडामा दिनै एमएलए इलेक्सननि सिगां दिनै बिथांजोआ जोंनि जायगायाव बेबायदिनो गावनि सेंग्राफोरखौ फाथायहरनानै बेबायदिनो नायहोफैदों जोंनि गामिखौ, अबस्थाफोरखौ मा रोखोम। दिनै बिथांमोनहा फैनाय लेखा दिनै जों गामिनि आरो एरियानि रायजो राजाफ्रा ओंखारनानै बिथांमोनजों सुख दुख जों रायलायदों। रायलायनाय बेलायाव बिथांमोनहा फार्स्ट नायदों। दिनै जोंहा नोंथांमोनहाबो नुखादों, बेयावहाय भेन्सार स्कुल प्राइभेट स्कुल दङ। बे स्कुला जोंना बायला जिला आरो प्लास्टिकजों खोंनायनि बेबायदि अबस्था। ओमफ्राय बेयावनो जोंहा 30 जन बादि स्टुडेन्टफोर दङ। आरो बेयावनो जोंहा जोंनि दरब्रै गामिनि गथ'फोरा बेयावनो फरायो। दा बे फरायनाय बेलायावहाय जोंहा ओरैबायदि खस्थ', माने समाव बार बारो, अखा हायो, प्लास्टिकआ जिला जिलि जायो। दा बे अखा दै बाराव खस्थ' लानानै फोरोंनो गोनां जायो आरो फरायनो गोनां जायो गथ'फ्रा। दा बेखौ नुनानै दिनै सारमोनहा दिनै जोंजों रायलायदों। रायलायनायनि गेजेरजों बिथांमोनहा मेडामजों थांनानै रायलायहैदों। रायलायहैनायनि गेजेराव मेडामा दिनै जोंनि समयसाफोरखौ खोनानानै बिथांमोननि गेजेरजों मेडामा दिनै बेबायदि जोंनो अनसुंथाइ होबाय स्कुलनि नामाव। दा बे अनसुंथाइ होनायखौ जोङो जोबोद मोजां मोनदों। जोंनि रायजोनि आरो एरियानि रायजो राजाफ्रा मोजां मोनदों, मोजां मोननाय फोरमायदों। आरो बेबादिनो मोजां मोननायनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो सानबावदों, जों अराय सम बेबायदि मेडामजोंनो जों अराय सम जोङो थाफागोन, बिथांजों जों मदद होलांबाय थागोन होननानै जों सानो। आरो आं बुंनो सानबावदों, बेल' नङा, दिनै जोंहा बिथांमोनहा बेबायदिनो मेडामा जोंखौ अननायजों दिनै बेबायदिनो दैखरबो गंसे हरबाय। जोंहा बेयावहाय 20टा बेबायदिनो रिं, बे रिंनि दामखौ बिथांमोनहा जोंनो होलांबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा बेयाव बल जोगिरि बेबायदि क्लाबनि मानसिफोर दङ। सेंग्राफोरनि थाखायबो बिथांमोनहा अननायनि गेजेरजों बल थोबसे बिथांमोनहा अननानै
जोंनो होबाय आरो बेनि थाखायनो आं बिराद साबायखर बावो दिनै दानि जे सोलिबाय थानाय जे BPF सरखार बे BPF सरखारा जोंनि थाखाय जोबोद मोजां सिन्था धारना लायो रायजो राजाजों सिङाव हाबफैनानैबाबो बिथांमोनहा जोंखौ बेबायदिनो खबर लाफैदों बिनि थाखाय जों हामबाय होनदों बेबायदिनो जोंजों अराय सम रायजो राजाजों सुखु दुखु रायलायफैगोन खबर लाफैगोन आं बेखौनो हास्थायदों जोंना बेल' नङा गोबां समयसा दंबावो जोंहा जोङो खावलायबावदों आरोबाव जोंहा बे साहा बे जोंनि साइडआवनो जोंनाथ' बे गामियाव गैयाबाबो 95 गहर बायदि दंखायो दा बे 95 गहराव जोंना गंसेल' दैखर दङ दा जोङो बे गंसेल' दैखरजों जोङो माने सुफुंजोबनो हाया आरोखि बेनिखायनो जों खावलायबावदों जाहाथे जोंनि थाखाय मेडामा माने बरिं गंसे खुरनानै होफैयो खारन जोंनि बे गामियाव माने 20टा 30टा बेबायदि रिंजों माने जाया आरोखि माने गैयाबाबो 60-70 फुट गोथौ बेबायदि जोंना बेबायदिजोंसो दै मोनो बेनिखायनो जों खावलायदों रायजोनि जानानै गामिनि जानानै जाहाथे जोंनि थाखाय बेबायदि बरिं बेब'स्था खालामनानै होबावो जों बेखौनो आपिल खालामदों आरो आं मोनसे बुंनो लुबैबावदों जे जोंहा बिनिफ्राय ओरै उल्थापानियाव थांनो बेबायदिनो बाजार जानो बा गथ'फ्रा स्कुलाव थांनो फैनो बेबायदिनो जोबोर खस्थ' मोनसे दालाङा जोंना गैया लावखानि दैया दा जोङो दैज्लां समाव अखा बांखा हायोबा जों बारसोमनानै थांनो गोनां जायो आरो हाजोनिफ्राय फैनाय दै ओरैबायदि माने दाहार जायो बेनिखायनो जों खावलायबावदों माने बे दालांखौबो जाहाथे मेडामा सिन्था धारना लानानै बेखौ बानायना होफैयोबा जों गोजोननाय मोनगौ आरो दा आंनि बुंनाया बेनो जाबाय बे लाबायनोपुर ग्राम सभानि प्रेसिडेन्ट जायो आङो दा मोनब्रै गामियाव जिथु प्रब्लेमफोर आं बेखौल' फंनैसो बुंगोन प्रब्लेमानो बेनो जोंनिया माने सिगाङावहाय आं गिबियाव बे नोंथांमोननि चेनेलखौबो बाख्नायग्रोबाय बेजों लोगोसे आं माने हाग्रामा सारखौसो बाख्नायगोन आरो शिउलि मेडामखौ बाख्नायगोन मानोना जोंनि बे थासारिया बिराद गाज्रि जाबायमोन गाज्रिसैमोन एकदम अबस्थाहीन होनना बुंजागौमोन आरोना जेरै हाग्रामा सारा जेरैबायदि इलेक्सननि समावहाय केम्पिंआव जेरैबायदि बुंलांबाय नोंसोर गिनो नाङा थाबाय था नाथाय सरखार देरहानायनि उनाव दा जोङो माने फिथाइखौ मोननो हाबाय आरोना दा लासै लासै जोंनि हा हुनि खामानिफ्रा जाबोगासिनो दं आग बारायगासिनो दं दा बे आग बारायनायनि थाखाय जों हाग्रामा सारखौ हामबाय होनगोन आरो माबाखौबो शिउलि मेडामखौबो बुंगोन आरो शिउलि मेडामाबो बे बाथ्राखौनो बुंदों दा बेबायदिनो जोंनि हा हुनि खामानिफ्रा आग बारायगासिनो दं ओमफ्राय बेजों लोगोसे आं बेखौ बुंनो सानबाय दा आंना गामिया निजिरागुरि माबा दं 37 घर दं आरो जोंहा ब्रह्मपुर दङ 42 घर बेयावबो माने दैनि प्रब्लेमा ओरैबायदि ब्रह्मपुराथ' बिराद गोथौनि फुंबिलिया ओरै साहा जेरै बेबायदिनो एखे कन्डिसन आरोना बेयाव मोनसे बरिं नांगौ ओमफ्राय माबायाव निजिरागुरियाव मोनसे बरिं नांगौ ओमफ्राय ओरै गाहायाव माने 15-20थासो जों दैखर जानाय मोनसे जायगा दङ गेजेराव ओमफ्राय ओरै लास्टआवथ' इसिबां माने प्रब्लेम गैया आरोना गावबो जावनानै माने माबा खालामनाय दा जोंनाथ' अलरेडि दं आरो जोंनिनो खिन्थु साहानि बिराद दिगदार जायो दा बेखौबो आं शिउलि मेडामनाव खावलायगोन बिथाङा जोंनो बेखिनि गामि दाबनियावबो मोनसे सुबिदाखौ बानायना होयो जेन आरो बेजों लोगोसे जोंहा बेवहाय ओरैबायदि उसुबिदा लामा जोंनिया माने हाखर जानायखाय उसुबिदा आरोना बारस'नाय स्कुलाव थांनाय मोनसे गिदिर दलं दङ बे मोनसे बिराद गिदिर प्रब्लेम होयो आरो जोंखौ ओमफ्राय फिसा बक्स कालभार 4 गामियाव दङ माने जेन बेखौ लासैनो जोंनो शिउलि मेडामा बेब'स्था खालामना होयो आं बेखौ शिउलि मेडामखौ खावलायदों आरो खिन्थु मेन बुस्थुआथ' बे दलङा बे बिराद गोगोमथार जोंना प्रब्लेमा माने हाथाय बाजार जानाय स्कुलाव गथ'फोर थांनाय बे दलङानो प्रयजन आरो थांनाय आगोलाव जों माने गावसोरनो फैसा खांलायना बानायदोंमोन एकदम दंफां बेसेबा गिदिर फैनानै एकदम माबाखौ खाम्फाखौ बुनानै बुना लांबाय दा एकदम उसुबिदा फिसा जेनथेन साइकेल थांजायो आरो दा साइकेल बाइक थांजायो आरो गोदो 2 गामि गासै जों माने लाबायनोपुर ग्राम सभा मोनसेयाव 2 गामि आरो जेनेबा फुंबिलि जाबाय लावखानि ब्रह्मपुर निजिरागुरि 4जों मोनसे ग्राम सभा आं बेखिनिखौनो खावलायगोन आरो सारमोना मेडामाबो बे जोंनि माबाफोरखौबो एसे नायथोंसै बे दैखरफोरखौ एसे सिगां मोनग्रोयोबा साबसिन जायो आरो प्रब्लेमा बेसिन आरो जोंहा दा आं बेखिनिखौ बुंनानै
आंनि बुंनांगौ माबाखौ बेयावनो फोजोब्बाय आं। बयखौबो खुलुमहरबाय। जोङो दिनैहाय नैबे उल्टापानि सरलपारा हालामनि फुंबिलि गामियाव दंफैयो। खारना बेनो जों MLA इलेक्सननि सिगांहाय बे गामिफोराव फैदोंमोन आरो बे गामिफोराव फैनानै जों माखासे प्रब्लेमफोर नुलांदों आरो बेनिनो मेडामनि आदेश बायदि जों बे गामिफोरनि प्रब्लेमखौहाय सल्भ खालामनो माखासे खोथाफोर होलांदोंमोन। दा बे खोथाफोरखौ लानानैहाय जोङो मेडामजों सावरायदों। बिसोरहा गोबां बेबायदि प्रब्लेमफोर दङ, जेरै लामा दालां, ओमफ्राय स्कुल, ओमफ्राय बिस्रा लोंनो थाखाय दैयाथ' दङ, ओमफ्राय दैखर खुरनांगौनि थाखाय बिस्रा प्रब्लेम जायो। बेनिखायनो जोङो मेडामजों बेफोरखौ लानानैहाय सावरायनाय जादों आरो सावरायनाय बायदियै मेडामा बेबायदि मोजां रेसपन्स होदों आरो बिसोरनो माखासे स्कुला बिसोरनिया जिला जिथा जानायखाय बेखौ लुनानै होनो माखासे मेटेरियेल्सफोरनि थाखाय एरेन्जमेन्ट खालामना हरबाय आरो दैखर बानायनो थाखाय बेयाव नांगौ जानाय फाइनान्सियेल एसिस्टेन्सफोर हरबाय। दिनै जोङो बेखौनो बे गामियाव फैनानै एरियायाव फैनानै बेखौनो होफैदों आरो मावनोथ' गोबां बेबायदि एजेन्डाफोर लादों। गोबां गामिफोरावहाय बेबायदि मेगननि जे बेरामफोरजों भुगिनांनाय थानाय मानसिफोर दङ, बिसोरनि थाखाय बेबायदि अपारेशननि बा मेगन बेरामखौहाय सोखाजानो थाखाय माखासे बेबायदि प्रसेसखौहाय बेयो डक्टरफोरजों रायज्लायनानै थिग खालामबाय। बेनिखायनो नैबे फैबाय थानाय समफोराव साननै सानथामनि गेजेरावनो जायफोरा मेगन प्रब्लेम दङ, बे 3 नाम्बार क'क्राझार ST कनस्टिटुवेन्सिनि गेजेराव थानाय बे मेगननि बेराम गोनांफोरखौहाय बेबायदि बिसिनि होनाय एप्लिकेसन जोंहा माखासे दङ, बेखौ जोङो लाइनै सिरियालै लेंहर साननै सानथामनि गेजेराव खालामनानै होनाय जासिगोन। औ, फ्रि होनाय जागोन। जोंनि मानगोनां मेडामा बेबायदि डक्टरफोरजोंहाय रायज्लायनानै बेखौ थिग खालामबाय होननानै बेबायदि बुंदों। क'क्राझार मेडिकेल कलेजावहाय खालामनाय जागोन। बेयाव जोंनाव माखासे गोबां एप्लिकेसनफोर दङ, बेखौ जोङो नायनानैहाय लेंहरनानै बेखौ सिरियालि बानायनानै होनाय जासिगोन।